Hai लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामो बयबो मोजाङैनो दं जोंहा नै दिनै मा जानो नागिरदों थाइजौ लेडिसनि अननायाव थाइजौ मोनजानो नागिरदों जोंहा गावखौबो देखायनांगौनो मबाइल नायगासिनो ओमफ्राय मानसिया नायलाय बोयो आयौ आयौ खालाय हेन्डसाम नुवाखै दे हेन्डसामसो नुदों हेन्डसामसो नुदों दे गुफुरसो नुदों इलाय दे बे थाइजौखौ नों मारै लाबा बे थाइजौखौ आं बिफाङाव जोबोर खस्थ' गाखोनांदों आरो बे माखासेयाबो आं दान्दाखौ नागिरनाया बैनि हाग्रायाव थांनांदों ओमफ्राय हाग्रायाव थांबाय थांनानै बिफां गाखोबाय गाखोनानै दुलुनायबाय ओमफ्राय बे माबा सानाया बिसिम दावखोबाय हान्थुसिम ओमफ्राय नै थाइजौआबो ओमफ्राय सासे हालायबावबायसो ओमफ्राय थाइबाल' लाबोदों थाइजौखौबो गावनो थाइथाम जाखागोन बियो थाइबा साबाब्रा साब्रै खानानै ओमफ्राय थाइनाया आंहा नुवाखै जों साब्रैना आरो मोनसेखौ खावब्रै आंहा थाइनै लाबावगोन आङो होमबालाय मानोथो लाबोआखै आं लाबोनो थिनखादोंमोन आं सुवाखैब्रा र'ब्रा हानानै आराम माबानोसै दे लोगोफोर जोंनि थाइजौ जानाय भिडिअखौ नायनानै एसे इदिर लेखायाव जानो लुबैनायानो रायलायनायानो जालायथारला सामब्राम गुफुरा मोननैल' होयो क्या हुआ कैसा वाला डायलॉग संडे हो या मंडे रोज खाओ इसके अंडे बर्थडे अंडे जो ये अंडे नो ना दावड़ी से तो फिर संडे या मंडे संडे मंडे अंडे संडे और मंडे रोज खाओ मंडे उदै गनानै आंखौ सिनायनाय दंबा एसे कमेन्ट खालामबानो जाबाय एसे सिनायनाय दंबा गावनि नामजों इउएन लिरदेरबानो जाबाय साउथनिया जाय सिनायदों हौवाफोर नायदों सिनायबानो आयौ इउएन लिरदेरनांगौनो नामाव नाम दं लेडिसआ इउएनआव हाबोना जेनेबा फन'जित नायदोंबा फन'जित इउएन लिरदेरबानो जाबाय लास्टआव इउएन स्कुल नि होबा लिरबाबो जायो गोमोन दंबावोसो नालाय माया ये गोमोन ना अन्थाइ बुनाय जाखो बे नङा मोनहांबाय बे जायाखै अन्थाइ बुनाया एसे गोथांहां गोमोहां जाया नालाय अन्थाइ बुनायालाय माबासो जाजोबो गोथां अन्थाइ बुनायालाय लकडाउन जाबायना दुइथानिफ्रायनो लकडाउन जेबो मेथाइबो मोनजाहैस्लाबलाना जोंनि स्कुलना ओरैनो रेस्ट लानाय टाइमसो दुइथायाव जोंनि स्कुलना गासिबो माबायावसो दंजोबो अनलाइन दाबो मबाइल नायगासिनो दं सोरबा गासिबो मबाइल थांगासिनो मबाइलाव बारफैजोबखायो मिथिगौ दैबाना जानोसैलाय एबार माहाय खारगोन दैबानायाव मानो खारनांगौ बेयाव थागोन फेना सारदिं लाजोबगोन आं गासिबो खनसे लेडिसआ दैबाना जादोंमोन होमबा ओमफ्राय जोंहा बैहाय खारनानै थादोंमोन अडिट'रियामाव ओमफ्राय दाना बे खारनानै थानायावहाय लेडिसआहाय बे दैबानायाव सानस्रिलांदों ओमफ्राय बुजादों बे जादों दैबानायाव मला आं बेसेबांमोन क्लास 1 मोनसो मोनदां ना 1 मोनदां आङो 4 दां 4 जानो नङा आं माबासो मोनदों थुना 3 मोना 3 मोनदां आङो बोरै गलांनानै जावनांखो ना माखो मिथिनो होआखैमोन होनबा लामायाबो लोमदों लामानिफ्रायनो सानस्रि बैसिम थांदों बियो ओमफ्राय दै मोनलोंबावदोंनो मोनलोंदोंसो जागोन आं मानो होना दै मोनलोंदोंनो लेथ्राखौनो मोनलोंबावदोंनो बुजाबाय ओमफ्राय थिगसेनो जानोबो खिसौबो नङालै बेनि नामा मारै लेडिस थाया दा खिन्थाब्रा नै नङाबा खुन खालामजागोन आंखौ आं हाथियारजों सालायनो बिराद गोरों सामफ्रामबो लेडिस सेन्देल गानना फैयोमोन जोंनाव बेनिफ्रायनो बिनि नामा लेडिस थादों उन्दैयावलाय माथोब्रा आंना सामफ्रामबो सेन्देला लेडिस गानना फैयोमोन ओमफ्राय सानसेखालि बैहाय दोनखुमाबायब्रा बियो सेन्देलखौहाय नङा माबा फिसा जदोंमोन ना जवाखै ओमफ्य आयौ दिनै लेडिसआ सेन्देल गानबोआखै होनबाय आङो ओमफ्राय दाना ओरैथिं नायबाय आङो ओमफ्राय सेन्देला बेहाय दङ मानोथो होनांगौब्रा गानजायो ना आंलाय खेलायनानैसो होनोमोन दा नोंसिनि बिमायाबोथ' हौवाफोरनि आदैनिखौ गानो आदैनिखौ माला गाना हौवा हिनजाव अरजायालै जायखिया सेन्देलानो सेन्देल आथिंनि गाखोग्रा गानजायाबा नै लोगोफ्रा मबाइलाव होननानै सोंनानै नायनो हासिगोन बे आंनिखासो बै माबाया बै नै आदा खेबनायाबो एखेयानो ओमफ्राय आंना माबासो बिब'सो 2 बार जाबाय लिसुआबो जाजानोसै जोंना देखायहरदो लिसुआ बिसिना खावफैहांबायबो दानो जायनाव खिन्था सला आं मोनसेयाव 2 थाखा गैया मोना ओरै
Eish, alaman ko sa'yo. Ano ba yun sa'yo? Highway. Yung kalamra, maya mo lang ko. Bakang... साद्रायदों जायगाया लानाया थाइनैल' होदों बानलुआ ओमफ्राय गोसा जासिगोन होनना दोनबावबाय माथो हायाव गंबाय थानो लेडिसनि थफि माथो हायाव गंबाय थानो ग्रेन्डारसो नांगौमोन दे नोंस कारेन्ट गैया नालाय ग्रेन्डार सालायनोसै अजीब हो गरीब लड़की को इस डांस का नाम है मैंगो डांस आप भी कभी डांस करिए इस लड़की की तरह हाँ इसोर मदद माखौ फालिया आं मिथिखायोब्रा नोंसो आं गासिबो माबा दं बाहाय थोबावगोन नैबिसिमा नांथारगौ बेहाय mat goro phala goro mega shot dan lubedona lubeyakhै नोंसोरलाय dan lu dan logo ya logo मैंने तुमसे पूछा 5 में हूँ पूछने की क्या जरूरत दूर में है पूछने की जरूरत आं साखिलायनोसै दे संख्रि नांदोंना नाङाखै बेखौनो होनो जासुलि आं बे सामसजोंनो जागोन बेखौनो होनो जासुलि जाग्रा दिनैसो जा बुरा बुरा मोनजासिगोन थोबायना लेडिस र' लेडिसआ बांद्राय जाखायानो थोबायना लेडिस बिदि जादिनि थाखाय जाय केमेरा खेबदों ओरैनो नोंसोर सिनि होयोना एसे मिथिनि हे जाद' सिनि जाबावबाय सासेयाथ' आं सिथोर खालामना सिनि रायख' फिलौ जाजागोन बे उदैयाव फिलौ जाखाबाय दां बारा मानो जायो बलेरनोथ' फिलौ जाखायो न'दां बोदारा जोंबो देखायबाय आरो सोर जानायखौ देखायगोनदां नोंहालाय जाग्राखौ देखायनो हाला आंना लाग्रायासो गिदिरसिन दे ओमफ्राय आंना खमसिनसो बेनि बांसिन जायोलै आंना खमसिनसो नुबाय जोंफोरा खुरैया बियो नैबिसिमखा खालि नैबे आद्रायाल' मानो बिदिथाय मडेलानो मिथिया नैबिसिमल'थार आं जानाय नायनोसै गोसाखौबा लायलाय जायो बरिया गोथावखा ओमफ्राय बेखौ जाहरदे आं सिनि होदोंना ओमफ्राय आंना सिनि होदोंना ओंखायनो थांफाया नै आइ सेस जालाय थाम्फै थाइजौ जानायनि चक्कर में थाम्फै अरनायखौनो थाल मोनलायलायासै नांलायबाय सिनि होनायजों गोदै गोसा गोखै मिक्स जाजोब्बाय आं बिदिसो गोथाव मोनो थाइजौखौ आथिंसो जादों माथो जानाय नायबा बानलुआनो मायानो जा आं जाया सिनिसो मोनजायो मोनजाया गलिखाबाय मिथिबाय बिदैसो लोंखांदिया आयौ सिनि होजोब्बाय नैबे लेडिसआ सामसेल' नांगौ बार गोसालाय नोंजों सिनायजोबगौनो अभार गोसाबावनो नंगौ दसे नङा माने आं दहाय फार्स्ट जानोबा रायख'स नालाय आखिसो जानो बे आखि आलदा होनाखै केमेरायाव होदोंबा थगायबाय आं आंनो बायदि बर'खाय थगायजानो आंबो केमेरायाव जाग्रोनोसै दे गारि दामोन
आमाय मोनदों एबा मोनबाय बे दाजासै जाय मोनाखै जाय जानो लुगैदों जानो हासिगोन जों मोनाखै लाइक खालामबा मोनसे मोजां भिडिअ बानायगोन रेस्टुरेन्टआव लाइकआ माबासिम जाथारनांगोन खुनुरुखुम 250k पार्टिखौ बे होगोन रेस्टुरेन्टआव जायो होनबा लेडिसा होगोन 250k होदो रेस्टुरेन्ट गिदिर लांबाय जाबाय ओमफ्राय माहाय एकदम डिजे मा जाहोगोन नोङो नायनोसै मा जायो बिबा मोनगोन ना मोना सिनि होबा गोथावसिन जायोना ख्रेब ख्रेब मोनजायो होनबाय फुदुंजायोना फुदुंजायालै गलिलायनि गावनो माबायाखै जेबो लुगैया जानो लुबैबाय जोंलाय लाबोबावनांगौ लेरबाव दासो लुबैदों ओंखायनो आं बुरजा लाबोनो सानदोंमोन थाइबा आलु लाना फैबाय दाना लुबैदों आं बानलु लगायदेरनानै जादोंना नै गोलोमदै जाखांजोब्बाय लेडिसा जाखाङाखै जोब्बायानो बोरो देखायहरदो एसे दंबावो बराबर नोंहालाय जाखांबाय आजाया ओरै फैसा दं आंबो लानोसै मोनसे नुवाखै नोंसोरफोरनि थेथु बेनोसै जोंना थाइजौ जानाया जोब्बाय आब' दावदैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो गोजोन्थों 250k गोसोआव ला थेंक इउ स' माच लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय बाय नोंथ'